मामु दा अबाव थांनो नोंजों दा जों आनारस जानो नागिरदों आरोखि ना आनारस सोरनि खावनानैसै नामा मिथिथ'ला हे सोरनि जागोन मिथिथ'ला खावहैगोनसैलां गैया खावनायाथ' सोरनि जागोन मिथिला दा नैबे जाहैबाय लोगोफोर जोंनि गामिनि दुब्लि बारि हा माने जोबोद मोजां माने भिउ पइन्ट बायदि आरोना बे जायगायाव फैयोब्लाना गोसोखौ गोजोन मोनो दा जोङो मालायनि बारियावसो आनारस जाहैनोसै आनारस जानानै मा खालामगोन बल जागोन जा बल जागोन दा गोसोथोनाय दं गैया नोंना गोसोथोनाय एसे मोजां गोसोनासो बेलेगसो नङाब्रा बुंदो जायगा दं गैया जायगा गैयाबो गैया दंबा गैया ओमफ्राय मिजिरनायलाय गैया मिजिरनायबो गैया नैबे बिथाङा दं आरोखि ना सोना बेना मा नाम बेना नामखौ मिथिथ'ला दे मामु मिस्टार मामु दासो आनारसासो थागोन थाला मालिकआथ' फानहैयो सिरि दे ओमफ्राय खोनागोन सोरबा दंना गैया मानसि दंना गैया दा नै जोंनि बे माबा बारि खाथियाव फैबाय आरोना आनारस नायफैनाय थाइफा थाइनै मोननाय आरो मालिकआ जानोसो दोनखायो आरोना माने रावबो जाग्रा गैया नालाय ओरैनोसो सेवगालाबायनानै थाङो ओंखायनो दा बेवहाय जानो फैदों आरो जों खावाखै लोगोफोर बे आबौसो जायो नालाय जादोंलाय हाब मोनबाय माथो गोमोनथार है जासिगोनदां जाबाय फैदो माबो जाबाय खायसनबाय हा गुरगा बिदै अबाव दा नै थाइसे मोनबाय लादोब्राथ' जाबायथ' नांला फैदो बांद्राय जासै दा थाइसे मोनबाय नै लोगोफोर थाइसेल' जागोन माने बिसोर गासो माबा आनारस बागान गोजा ओमफ्राय हाग्राजों दुनायखाय सिनायखायो आरोना ओरैबो आनारस बागान गोजा नांलालै मोननै मोनथाम नाङा बेखौ फाग्ला नै खाथो खम गोदै जागोनलै बेना फन हरलायबायलै हिनजावाबो हेल' आंनि चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय नै दानिया जों आनारस जागासिनो बे आनारसखौ जानायनि थाखाय साबस्क्राइब खालामहरदो दा जों आनारस जागासिनो बे आनारस जानायखौ नायनानै नों साबस्क्राइब खालामहरदो आनारस बागान बा मोनथिया नामा नोङो नै थाब फै फन हरबाय हमाबो बालाबो थाबाय मा खामानि गैला जोब्बाय मोनजाला थाइसेल' आनारसआ जोंहा मा मनजि जाखायो देब्रा खेबदो थाब फै थाइसेल' लाबोदों जों जोंनाव न'आ बेयावनो दं बावनो लेमगासिनो गय बारियाव मालाय साइकेल लाना फैनानै दा नै गाइस गोदैखानो नामा नायदो मजा नुबाय उनफैग्रासो मोनजागोरबावलायबावबाय मावा दाङानो हाग्लानो थांलायलायलाय जादोंलै र' जागोन ना
फंबाय गोरोंथारथ' जोंना फंबाय एसे बल जोनो गोरोंलायनाय वर्ल्ड कापाव थानांगौ बेफोरबायदिसो बेफोरबायदिसो वर्ल्ड काप थानांगौ लांदां फारानि सेंग्राफोरा गोरों खाना टिम मोननै जाखागोन ना बयथिं दंबावो ओमफ्राय दे गेलेनोसै दे नै बिद्दावाबो जि गोरों ओमफ्राय बुटखौ मानो गानाखै ओमफ्राय गैया बुटखौ गाननांगौ आथिंफ्रा दोलाबा मा जागोन आथिंफ्रा एसे माबागोर एसे वर्ल्ड काप थां एसे सोलोंनानै मिथिबाय मेथाइबो सोना मोना बालबो सोनो मोना आवनि हेलौ